The winner of Santi Busubutri Award for Best Actor Female 2021 and 22 is from Dhaka Jamui Kusaturi, Mona Lisa Hazwari. Thank you for this selection. Goes to Mona Lisa Hazwari for Dhaka Jamui. Check over this one there. Beni sigang जों बिथिंखौ गांसे जों फरायदों. जोरदार तालियां होना चाहिए once again यहाँ पे. Certificate and a check of his one leg. Shanti Bravo, Best Actor Female. आङो दिनै बे बेस्ट एक्ट्रेस अवार्डखौ मोननानै बिराद गोजोननाय मोनदों एन्ड स्पेशली आं थेंक्स होनो सानो जोंनिनो प्रडिउसारफोर आदा पंकज सोरां बसुमतारी आरो आदा मन्जित सोरां बसुमतारी आरो आदा पंकजफोरखौ स्पेशली आं थेंक इउ होनो सानो मानो होनोबा बिसोरो आंखौ नै बे चान्सखौ होदों आंनि टेलेन्टखौ देखायनो थाखाय एन्ड आं बेखौनो रिक्वेस्ट खालामो कि जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रियाव मोजां डाइरेक्टर बा स्क्रिप्ट राइटर स्टोरी राइटर बिदि ओंखारलांबाय थानो हाथों ओमफ्राय जोंनि आर्टिस्टफ्रा गाव गावनि टेलेन्ट्सफोरखौ जे सिङावनि टेलेन्ट्स थायो बेखौ दिरुननो खाबु मोनथोंखौ आङो रिक्वेस्ट खालामो डाइरेक्टरफोरनिसिम एन्ड या मा सावथुनमोन बे सावथुना आं जे सावथुन खालामदों बेयो जाहैबाय दाखा जोमै फैबाय थानाय समावहाय मोनबेसेसो फिल्म प्रजेक्ट दङ दा आखायाव फिल्म प्रजेक्टआथ' दायो आङो मोनसेल' फिक्स खालामनानै दोनदों माने मोनथाम बिदिनो रायलायनानै दं आरो मोनसे फोसावथाय 2024 निफ्राय 2025 मायथाइनि ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टारनि मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय एबा देबोरगाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों नांजाबनाय गियानपुरियाव गोदानै ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टार बेखेवदों जायफोर बिमा बिफाफोरा सानसेथोलो गाव गावनि उन्दै गथ'फोरखौ नोजोर खालामस्लाबनो हाया एबा साख्रि बाख्रिफोराव बेस्थ' जानानै थायो बैसोर बिमा बिफाफोरा गावनि उन्दै गथ'फोरखौ गियान होनायजों लोगोसे 2 बोसोरनिफ्राय 5 बोसोरनि गथ'फोरखौ बे ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टाराव सोलोंथाइ होनो हागोन बे फरायसालियाव गासै सुबिदाखौनो फरायसाफोरानो मोनफुंनो हागोन सुबिदाफोरनि गेजेराव दं फान लार्निं डिफारेन्ट टाइप्स अफ को-कारिकुलार एक्टिभिटीज एज एप्रोप्रिएट कारिकुलाम सेन्सरी एक्सपीरियंस बेनि अनगायैबो होलिस्टिक डेवलपमेंट सेफ एंड फ्री लर्निंग एनवायरनमेंट डेली वीकली एक्टिविटी रेकर्ड नेचर कॉर्नर लाइव सीसीटीवी सिक्योरिटी इमरजेंसी फायर सेफ्टी एज वेल मेडिकल किट एयर कंडीशनिंग फेसिलिटी बेफोर सुबिदाफोरखौ गासै फरायसाफोरानो मोननो हागोन बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8638454887 एबा 9101156459 जानबुं नाम्बाराव फन खालामनानैबो खौरां लाहरनो हागोन